हेलो लोगोफोर नोंथांमोननि सेराव आं दिनै स्वाम अर्थात स्वामी विवेकानन्द युथ एम्पावरमेन्ट स्किमनि सोमोन्दै मोनसे जोबोर मोजां आपडेट लानानै फैनाय जादों। साफ्रोम लाइमोन सेंग्रा सिख्लानोनो आसाम सरकारा 50,000 रां होगोन होननानै बुंदोंमोन आरो जायफोर सेल्फ हेल्प ग्रुप थानाय बिथांमोना बे आसनिनि थाखाय एप्लाइ खालामदोंमोन थ' दा बेनि रेजिस्ट्रेशन लिस्ट ओंखारनानै फैबाय। बेयो नाथाय फाइनेल रिपर्ट नङा, बेयाव नाम थानाय माने गासैबो रांखौ मोनगोन बिदि नङा। बेयाव नाम लिस्ट थानायफ्रा 99% मोननायनि चान्स दङ। मानोना बेखौ एप्लाइ खालामनायनि माखासे कन्डिशन दङमोन, जेरै सेल्फ हेल्प ग्रुपआ रेजिस्ट्रेशन जानाय जानांगोन, मोनसे ग्रुपआव खमैबो 7 जाथारनांगौ, साफ्रोम सुबुङानो मेट्रिक पास जाथारनांगौ, बैसोआ 18 निफ्राय 40 नि गेजेराव जानांगोन आरो बेखौ जायफोरा क्वालिफाइड खालामगोन बिथांमोनाल'सो बे आसनिनि रांखौ मोनगोन। बिदिब्ला नोंथांनि ग्रुपनि मुङा बे लिस्टआव दंना गैया, नोंथांनि ओनसोलनि सोर सोरनि नाम दङ, नोंथांमोना बेखौ दा गोरलैयैनो नायनो हागोन। थ' बिदिब्ला बेनि सोमोन्दै नोंथांमोननो गासैखौबो दिन्थिनानै होगोन, माबोरै नाम लिस्ट नायनाय जायो, बबे वेबसाइटआव नायनाय जायो गासैखौबो। थ' बिदिब्ला भिडिअखौ एसेबो स्किप खालामालासे जोबजासेल' नायलां। स' बिदिब्ला आंनि खबरा नोंथांमोना नायगासिनो दङ इउटुब चेनेल लाइमोन लाइजाम। जुदि नोंथाङा दासिमबो लाइमोन लाइजाम इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा खाथियाव मोननाय गोजा गाबनि साबस्क्राइब बाटोनखौ गोसोम खालामदो, लोगोसे बेल नटिफिकेशनखौबो। थ' बिदिब्ला नोंथाङा जुदि बे लिस्टखौ नायनो लुगैब्ला नोंथाङा गिबियावनो नोंथांनि पिसि नङाब्ला मबाइलाव टाइप खालामनानै हो nrlm.gov.in। थ' बिदिब्ला नोंथांमोना बेखौ सार्च खालामनानै होब्ला नैबायदि मोनसे वेबसाइट खेबनानै फैगोन। बे जाबाय मिनिस्ट्रि अफ रुरेल डेभेलपमेन्टनि अफिसियेल वेबसाइट। थ' बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय नुनो मोनगोन, बेवहाय गासैबो भारतनि जेसेबांखि रायजो दङना, स्टेट दङ, बे गासैबो बेवहाय ओंखारनानै फैगोन। थ' बिदिब्ला नोंथाङा बबे स्टेटखौ नायनो लुगैयो नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय। जिहेतु आं आसामखौ नायगोन, थ' बिदिब्ला आं आसामाव क्लिक खालामनानै होबाय। आसामाव क्लिक खालामनानै होनायनि उनाव नोंथांमोना बेवहाय नुनो मोनगोन आसामनि गासै रायजोफोरा डिस्ट्रिक्टफोरानो बेवहाय ओंखारनानै फैगोन। नोंथांमोना बे गावबा गाव डिस्ट्रिक्टखौ बेवहाय सेलेक्ट खालामनानै लाब्लानो जाबाय। बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों माखासे डिस्ट्रिक्टल' दङ। थ' बिदिब्ला नोंथाङा बेवहाय गिनांगौ गैया, नै बिथिं राइट साइडनि गाहायाव खनायाव नेक्स्ट अप्सन दङ। थ' बिदिब्ला नोंथांमोना बे नेक्स्ट खालामनानै बेवहाय नायनो हागोन। थ' बिदिब्ला आसामनि 33टा डिस्ट्रिक्टफोरा बेवहाय रेजिस्टार्ड दङ। नोंथांमोना बेवहाय बेखौ क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय। नोंथांमोना बबे डिस्ट्रिक्टखौ नायनो नोंथांमोना बेवहाय सेलेक्ट खालामनानै होब्लानो जाबाय। सेलेक्ट खालामनानै होनायनि उनाव नोंथांमोना डिस्ट्रिक्टनि आन्दाराव जेसेबांखिनि ब्लक दङ, नोंथांनि डिस्ट्रिक्टनि आन्दाराव बेसेबांखिनि ब्लक दङ, बे गासैबो ब्लकआ बेवहाय ओंखारनानै फैगोन। थ' बिदिब्ला नोंथाङा बबे ब्लकखौ नायनो बेवहाय नोंथाङा क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय। क्लिक खालामनानै होनायनि उनाव नोंथांमोना बेयाव नुनो मोनगोन नोंथांनि ब्लकनि आन्दाराव जेसेबांखिनि ग्राम पन्सायत दङ, बे गासै ग्राम पन्सायतआ बेवहाय ओंखारनानै फैगोन। नोंथांमोना बेवहाय गाहायथिं नेक्स्टबो खालामनो हागोन। थ' दानिया नोंथांमोना बबे ब्लकखौ नायनो बेवहाय नोंथांमोना बेखौ ग्राम पन्सायतखौ नायनो बेवहाय नोंथाङा क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय। क्लिक खालामनानै होनायनि उनाव नोंथांमोना दानिया ग्राम पन्सायतनि आन्दाराव जेसेबांखिनि गामि दङना, जेसेबांखिनि गामिया बेवहाय रेजिस्टार्ड जाना दङ, नोंथांमोना बेवहाय गोरलैयैनो नायनो हागोन। थ' बिदिब्ला नोंथाङा बेवहाय गामियाव क्लिक खालामनानै होनायनि उनाव नोंथांमोना दानिया बेयाव नुनो मोनगोन नोंथांनि गामिनि आन्दाराव जेसेबांखिनि ग्रुपआ बेवहाय एप्लाइ खालामदोंमोन, बेसेबांखिनि सेल्फ हेल्प ग्रुपआ बे स्किमनि थाखाय एप्लाइ खालामदोंमोन, नोंथांमोना बेखौ गासैखौबो नायनो हागोन। थ' बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय नायदो, नोंथांमोना नोंथांनि ग्रुपखौ नागिरनानै बेवहाय सेलेक्ट खालामनानै होदो, क्लिक खालामनानै होदो। क्लिक खालामनानै होयोब्ला नोंथांमोना बेवहाय नुनो मोनगोन नोंथांनि गासै डिटेल्सआ बेयाव ओंखारनानै फैगोन। नोंथांमोननि ग्रुपआ मा नाम, माब्ला बेखौ रेजिस्टार खालामदोंमोन, नोंथांनि बबे बेंक एकाउन्टआ बेवहाय लिंक दङ, नोंथांमोना बेखौ गासैखौबो डिटेल्सआव नायनो हागोन। लोगोसेनो नोंथांमोना गाहायाव नायोब्ला नोंथांनि जिथु ग्रुपआव जेसेबांखिनि मेम्बार दङना, बे गासै मेम्बारा डिटेल्स बेवहाय ओंखारनानै फैगोन। नोंथांमोना बेवहाय नुनो मोनगोन गासै नोंथांनि बेवहाय फादार नेमा मा बा हासबेन्ड नेमा मा, बेवहाय नोंथाङा बबे केटेगरिनि गासैखौबो नोंथाङा बेवहाय गासैबो डिटेल्सआव नायनो हागोन। थ' बिदिब्ला नोंथांमोना बेबायदिनो गोरलैयैनो बेखौ नायनो। थ' बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन। आसा खालामो नोंथाङा भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय जानांगौ। जुदि मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो आरो जुदि माबाफोर सोंथाबावबायब्ला कमेन्ट बक्सआव फोरमायहरदो। जुदि गाज्रि मोनबायबा डिसलाइक खालामदो। जुदि चेनेलाव गोदान नायगासिनो दंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो नोंथांनि लोगो बन्धुफोरनोबो बेखौ जेसेबां हायो शेयार खालामनानै हरदो, जाहाथे बयबो बिनि फायदाखौ लानो हायो।